Actually आं दिनैहाय नैबे हाग्रा गेजेरनिफ्राय बा हाग्रा गेजेरबो नङा माने कारिगाव जायगायावनो खाथियाव दङ हाई स्कुल मोनसे कारिगावनि दा थांगोन जाहैबाय आवदां एरियायावहाय मोनसे गामि दाब्रि गामि होननाय दङ बे दाब्रि होननाय गामियावहाय हाबहैनानै सासे फंबाया ओरैबायदि दुखुथिया जानानै दङ बिसनानिफ्राय सिखारनो हाया जों बै जिनिस मोनसे माहैनो नागिरदों जों सानै साथामजों ज' जानानै मोनसे फिसा जिनिस हैनो नागिरदों दा बिदिब्ला नायलांबाय थादो कारिगावनिफ्राय जों सफैबाय दाब्रि होननाय मोनसे गामियावहाय दा जों मा जिनिसखौ लाबोदोंना एसे आरो जाय मानसिनि जों मोनसे जिनिस होफैदों ओमफ्राय बिनि फंबायखौनो जों लोगो मोनदों दा बिदिब्ला जों नायलांबाय थाबावनोसै जायहा बेंगुराफोरबायदि जानानै दं थाबायनो हाया बिसनानिफ्राय सिखारनानै एसेबो लोरिनो हाया बा थाबायनो हायि जानानै दं बिनि थाखाय जों माबा मोनसे फिसा अनसुंथाइ नङा होमबा जों नायलांबाय थानोसै बिथांमोना नुबाय बे फंबाया मा लादों बे जिनिसखौनो जों होफैनो फैदों लामानि अबस्था ना ओरैबायदि माब्रै जागोनथाय माला जुगाव बेफोरबायदि सिखांनो हागोन जों बर' लेन्डआवहाय बे अबस्था फंबाया नै उन्दुनानै दं ओमफ्राय आङो माबायावहाय ओइ बे थिनालि सिगांनि मोसौ बाजारा बेजोंहाय थांदोंमोन आरो गौरांजों ओमफ्राय बेयावनो ससे दावखोनायाव बोरै जाहैखो आन्दाज गैला आरो आङो माने नैबे ससेनिफ्रायनो आन्दाज गैयि मोनलांखादों आङो ओमफ्राय आं गारिखौ लाखिनानै थानो नागिरदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय आङो लाखिबाबो साखोबाबो जाया साखायाबाबो जाया बेबायदि जाना हैदों गारिया बाइकआ ओमफ्राय बेयाव थाल मोनखाबाय थिनो ओमफ्राय आं माबा जाखासिगोन बायदि मोनखादों आरो आङो माने साइथिंखौ खननै गिदिंदों आङो साइथिं बाउन्डारिखौ खननै गिदिंदों आङो ओमफ्राय बे खननै गिदिंनायावसो आङो एसे दावखोनानै जाहैदों आरो माने जानांगौ खासैखा नालाय बे बुस्थुखौ आंनो नांगौ जानानै दंमोन आरो रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै बेखौहाय आङो माने आङो सानदोंमोन बेनि थाखायनो जोंनि एरियानि बै चेयारमेनखौ आङो माने लाइजाम लिरनानै हरनोसै बेबायदि सानथारबायमोन आरो रावनिफ्रायबो आङो माने अनसुंथाइ दा नोंसिनिफ्राय मोनबाय गोजोननाय मोनबाय आरो आदा ओरैनो खाथिनि दा जायगानि एमएलए नावफोर थांबाय बायदोंमोन नामा न'खरनि सोरबा एमएलए नाव लरेन्स इस्लारि सारनाव हाबहैयाखै लरेन्स इस्लारि सारनावहाय सिगाङाव जाजेननायाव थांदोंमोन बेयावहाय माने 10,000 मोनदांदों आरो बे शेयारनि थाखाय नोंसोरो रायलायहैयाखैमोन नामा बिनिफ्राय बे शेयारनि थाखाय अनेक मानसिफोर माबादोंमोन ओमफ्राय मावबाबो जायाखै आरो दिनैसिमाव जानोसैल' होनहरो बे गोदान लाबोनो होनहरो उइल टिसार्ट गोदान लाबोनो होनहरो ओमफ्राय लाबोनो हाया आरो रावबो सोरमोन बिसोर जेन'बा लाबोनो होफैनो होननानै माने आंनिनो माने लोगोफोर जाहैबाय आरो आदसा हयथ' बिसोरनाबो मोजां मोनदों बिदिखौनो नोंसिनि अननायाव बे फिसा मोनबाय जोंहाबो खस्थ' गायनाय फुनाय बेराफारसे जायो जानाय लोंनाय होनाय खेबसे बुंनायावनो होफैबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरो बेबायदि मालायफोरजों थगायजाबाय थानाय जायाखै आरो बिराद माने ओरैनो बिदामोनजों ओंखारफानायमोन आरो नोंसोरजों जेनेबा जे आं ओंखारफानाय बेबायदि आरो ज' अबेबा मिथिं जाबा अबेबा थांफानाय मानाय बेबायदि बेयावथ' गैयामोन माने बैसोबो एथ'राम जायाखैमोन आरो आङो ओमफ्राय माने आङो इसिराम बिबायदि माने बिबान लानो हानाय गोहोबो गैया माने आरो आङो हाजिरासो मावना जाग्रा नालायथ' रिक्सासो सालायनानै जायोमोन आङो दा दिनै जाय आं जि बुस्थुखौ हास्थायबाय थादोंमोन बे बुस्थुखौ आदामोनहा दिनै बिसिम माने आंनो होफैबाय आरो ओमफ्रायो बिराद खस्थ'यै आङो माने सिगाङाव सोलिबोदोंमोन दिनै जाय बे बुस्थुखौ आङो गोदोनानै थाफैनांबाय न'खरखौ मोजां जागौबा आङो टाउन सहर लाजिया खुंजिया रिक्सा सालायहैदोंमोन
दा बेखौनो आङो रायजो राजानिसिम आंखौ ट्रिटमेन्टआव लांफिननो थाखाय माने थाइसे थाइनै खावलायहरनाय जादों आरो ओरैनो न'खराथ' गोदोखानाय सिगांनिफ्रायनो दासो एसे बिदा फंबाय गोरोबनानै थिं इरि बायनानै लुदों गंसेल'मोन न'आ दा बेयावनो बिदा फंबाय थायोमोन आं टाउनाव थानानै गारि सालायोमोन फंबाय दुइसिना बेंगालराव खामानि मावहैबाय फार्स्ट टाइम बेयावनो बे फंबाया मेट्रिक फेल जानानै फार्स्ट टाइम एक्सिडेन्ट जाजेननायावनो बेबो थांनांगौ गोनां जाबाय दा रावबो गैयामोन बिमा बिफा बिमा दंमोन गायनाय फुनाय बहरमोन बे समाव आङो टाउनाव थाना गारि सालायोमोन ओमफ्रायो बिदिनो हाजिरा सोनो फैनायावहाय रड एक्सिडेन्ट जाना होब्रबबाय आरो जाब्रबथाय नोंनि बे एक्सिडेन्ट जानाय जाथाया बेसेबां गोबाव जाखो आरो बेसेबां बोसोर जाखो 2 बोसोर जाबाय आरो 2 बोसोर कमप्लिट जाबाय 2 बोसोरनि गेजेरावहाय बिदि सियारखौ मोननो थाखाय सोरनोबा खावलायहैदोंमोन नामा जोंनि बर'नि दैदेनगिरि बा खुंथायाव थाग्राफोरनावहाय खावलायहैदोंमोन सिगाङाव बै माबाना मा नाम मोनदों हारसाया अरुप कुमार दे सारनावहाय ओमफ्रायो बिदिनो उनावहाय जागोन होननानै बुंहरनाय जादों आरो बियो ओमफ्राय गैया आरो बिसोरजों थाफाग्रा मानसिफ्रा सिनायनाय दङ आरो बिसोरखौबो आङो खावलायबाय थादोंमोन गैया होफैनो हायाखै माने मिलायाखै खोमा मानसिफोरना माने टाइम टेबोल एसे माबा जायो नालाय बयबो मेनेज बानायनांगौ जायो मेनेज बानायनो हास्लाबाखैबो जानो हागौ आरो आंनि थाखाय माने मानसिफ्रानो माने टाइम टेबोल माने टाइमखौनो मेनेज बानायनो हानो नागिरखायामोन आरो ओमफ्राय आं नुबोखानाय आं थाफाग्रा मानसिफोरजों अनसुंथाइखौ थाखा फैसा एसे एनै हरदों आरो बिसोरो लायनायाव 21,000 22,000सो हरदों आरो लायदोंबो गावसोरो आदामना हस्पिटालनिफ्राय सिलिगुरिनिफ्राय जोबोद दुखुनांथावना लोगोफोर माथो खालामनाय मानसिनि जिउआवहाय बेफोरबायदिनोसै आं दा फैयै बिलिफां ब्रह्मनि न'आव सफैबाय हयथ'बा नोंथांमोना एसे सिगाङाव बिलिफां ब्रह्मआ जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो खोनाखाबाय जानांगौ दिनै बिलिफां ब्रह्मआ ट्रिटमेन्ट लानो थाखाय जेरैबायदि सिखांनोबो हाया बिसिनानिफ्राय जे उन्दुबाय सिखांनो हानो नागिरा बेखौ बोखांनानैसो हुइल चेयारावहाय होफैनो जिरायनो हायो दिनैहाय जों फैनायनि खारना बेनो जे सासे जाय मोनसे व्यक्ति हुइल चेयारखौ हरदों जों बेखौ सोमदोन बरगयारि आं आरो लोगोसे बिकु बसुमतारी जों साथामजों ज' फैनानै नैबे न'खराव होफैनो हादों थ' जाय हुइल चेयारखौ हरदों बै सुबुंनि बै व्यक्तिनि मुं मख'नो थाखाय गोसो गैया थ' जों बे फंबाया दिनैहाय जाखिनि अनसुंथाइ बिदों देहाखौ नायजाफिननो बा ट्रिटमेन्टआव खनसे थांफिनबावनांगौ होननानै बे फंबाया बुंबावदों नायजानो थाखाय बा रां जेबो गैया बिनि ट्रिटमेन्टआवनो सिनस्रिया बायनानै माने बे जाखिनि धोन सम्पति दंमोन बेखौ फाननो गोनां जादों दा अननानै ओंखायनो आंनि जायफोर फलोवार्सफोर आंनि चेनेलखौ जायफोर नायग्रा बिथांमोना अननानै नैबे बिनि बिमानि एकाउन्टआव हरोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोरा आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि